खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बलिउडनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर सतीश शाह बिथाङा 74 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। सनितपुर जिल्लानि राङापारा ओनसोलाव PMAY बिथांखिनि सोरखारि न' होनायनि मुङाव रां जानायनि अजद दैखांदों रायजो राजाफोरा। बे निर्मल बसुमतारिया माने जोंखौ गामि गामि फन खालामनानै लेंहरनानै माने न'नि खामानि फैदों न'नि लिस्ट फैदों नोंसोरो फैसा 2500 लानानै फै ओरै होननानै बुंदों आरोना। फैसा 2500 लानानै फैनानै आंनि न'आव लिस्टखौ होनानै डाइरेक्ट खामानिया फट'खौ लागोन माबायाव सिंगिमारियाव लागोन होननानै बुंदों आरोना। ओमफ्राय जों फैबाय बयबो महिलाफ्रा गामि फैजोबनानै बिनि न'आव लिस्टखौ होबाय आरो जोङो लिस्टखौ होनानै जों ओरै थांबाय ओमफ्राय सिंगिमारियाव थांनानै ओमफ्राय जाय बेयाव फैसा होआ माने ओरैजाय बारनोनो होआ आरो फैसा होयैया थांनो मोना बै फटक लानाय जायगायाव थांनो मोना ओरै होननानै बुंदों आरो। ओमफ्राय दा सासेबो बारग'वाखै बेयाव फैनाय गासैबो फैसा होयैसो थांनाय जादों आरो। फैसाखौ 2500 लादों। फार्स्टआव 1000 लांनाय जादों थांनाय बैसागनि 2 तारिखआव लांनाय जादों आरो। ओमफ्राय नै दाख्लै मंगलबाराव खै तारिख जायो बेखौ मिथिला बेयाव 2500 थाखा लानाय जादों आरो जोंनिफ्राय केस 2500। न' होगोन बिदिनो सरखारनि न' फैनायखौ होगोन होननानै माने गरम खालामहरनानै महिलाफोरखौ लेंहरबाय फैसा नागिरनानै लाबाय दा खामानिखौबो सिंगिमारियावबो थांबाय जोङो फटक लानो होननानै फटकखौबो जोंखौ लायाखै फटकखौबो थिखोआखै जेबो मावाखै बियो ओरैनो खना खनला सानै साथामनि खामानि मावदों ओमफ्राय बाखि गासिबो मावनाया जायाखै आरो। जागोन बिदिनो 100-150-200 जनसोनि जागोन नामा फैसा लानाया बेनि न'आव गामिखौथ' जों दा बुंनो हाया बे एरियायाव जिखिनि गामि दं बैनि 4 बैनि 5 बैनि 6 जन 7 जन 8 जन 9 जन 10 जन बिदि गासिबो फैनाय माने फैसा लिस्ट होजोबनाय गोजा आरो। जोंनाव लिस्टआव दंजोबो बेहाय दाबो। फैसा लाग्राफ्रा साबेसे? फैसा लाग्राया बेयावथ' लिरग्रा सासे बेनो फैसा आजावदों बेनो लिरदों ओमफ्राय बे अमा आरो बे माबा निर्मल बसुमतारी। माबाफोर दायथ' दं नामा बियो बिबानफोर गोनां नामा? फैसा लिरग्रायाना? निर्मल बसुमतारिया? निर्मल बसुमतारिया बियो थाबायो बिदिनो न'नि बायदिसिना बिदिनो मावो बियो। नोंसिना पन्सायतआव गोलैनाय? जोंना पन्सायतआव गोलैयाखै। पन्सायत गिलिरिनिफ्रायबो बे लायबाय आरोना? पन्सायत गिलिनिफ्रायबो लायनाय जादों आरो पन्सायतआव गोलैखायाखै। जोंनो फैसाखौ नांफिनगौ मानसिया माने खारखुमाबाय थादों जोंनो न'बो नांला फैसाखौ नांगौ जोंनो बे 2500 फैसाखौ जों नांगौ आरो। बेसेबां गोबाव जाखो? फैसा लांनाया दाख्लै मंगलबाराव आरोना दिनैजों सानब्रै जासिगोन जोङो बिनि न'आव फैगासिनो जों दा फैसाखौ हरनो हायाखै आरो। मानसिखौबो मोनाखै दाथ' नै दिनै लिंहरदोंमोन मानसिया दिनै खारखोमालायबाय बियो। मोनसे दुखुनांथाव खौरां थांनाय सेप्तेम्बर दाननि 27 अक्ट' खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि सेल्भेसन फाउन्डेसन रिहाबिलिटेसन सेन्टाराव सेरफांगुरि ओनसोलनि जाम्फैगुरिनि गामिनि थागिबि सुरेन गयारी आरो शर्मिला गयारीनि आंगो फिसाज्ला रिफुल गयारीखौ माखासे निसा एबा ड्राग्स बाहायबाय थानाय नुनानै बिमा बिफाजों लोगोसे नखरनि बाय बाहागिफोरा फाहामथाय होनो थाखाय सेल्भेसन फाउन्डेसन रिहाबिलिटेसन मुंनि मिरुआव दोनहैदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि साननैसो उनावनो एबा 30 सेप्तेम्बर खालिनो बिमा बिफानो सेल्भेसन फाउन्डेसन रिहाबिलिटेसन सेन्टारावनो फासि नांना थैबाय होननानै फोरमायहरदों सेल्भेसन फाउन्डेसन रिहाबिलिटेसन सेन्टारनि सुबुंफोरा। फिसाखौ आङो 27 थारिख मोनाबिलि समाव रिहाब सेन्टाराव दोनहैदोंमोन। थिथागुरि सेल्भेसन फाउन्डेसनाव दोनलांदोंमोन ओमफ्राय बेनि उनाव अखानायै सनिबार खालि दोनलांदों मोनायाव रबिबार खालि आं नायदोंमोन ओमफ्राय नुबोआखै आङो सिजोम होबोदोंमोन सिजोम होबोबाय फैबाय आङो ओमफ्राय बे दिनखालि ट्रिटमेन्टनि थाखाय 8,900 थाखा लाखिदों बिसोरो आंनिफ्राय। उनाव सानसे थानानै फुंनि 8टायाव मंगलबार खालि 8टासोआव फन हरबाय बिसोर बासि नांदों होननानै
मा खालामगोन मा मागोन जाबाय आं नुवाखै माबायाव लांदों होनदोंसो मानो एमआरएमाव लांदों होनदोंमोन आंथ' गोथै देहाखौ नुवाखै उनाव जेब्ला आं सहैयो होमबा पस्टमर्टेमनि थाखाय बेसरगावआव लाबोबायमोन बिसोरो आं गोथै देहाखौ नुवाखै उनावसो अखानायैसो नुबाय आङो गासिबो देहायावनो दागोजोब माबायदि दागो दं खखाबाबो निजाव बायनाय आरो नै गोदोना खर'आव बायनाय बिखुङाबो गोसोमसो जेरावबो नायनो हागोन बद'आव बिसोरो रायजोफ्रा बेनिफ्राय नोंथाङा मा होननानै सानो फासि नांनाय नङा बियो आंनिबा गावसोर बुनानै बुथारथारनारसो नोंथाङा आयेननि राहा लादों ना लायाखै पुलिसाव एफआइआर होदों थार बिजिरनायखौ मोनदों नामा थार बिजिरनाय मोनथ'वाखै पस्टमर्टेमबो मोनथ'वाखै पस्टमर्टेमनि रिपर्टखौ मोनाखै दाबो मोनथ'वाखै दा नोंथाङा मा लुबैयो आं न्यायखौ लुबैयो बेनिफ्राय प्रसासनखौ मा खावलायहरगोन प्रसासना थार बिजिरनायखौ नागिरो जेन आंनि फिसानि थाखाय बेखौल' नागिरो आङो फिसानि मुङा मा फिसानि मुङा रिफुल गयारि डिसेम्बर 4 तारिख मोनबा 20 बोसोर फुरा जानानै 21 आव हाबसिगौमोन क'क्राझार सालाकाटियाव पुलिस आरो मावबादिनि गेजेराव गुलि गावलायनाय जाथाय सोमजिदों जेराव सालाकाटिनि नादानगुरि हाजोआव पुलिसआ गुलि गावदों। क'क्राझारनि रेल लामायाव बमा बेरफ्रुहोनाय जाथायजों लोब्बा थानाय मावबादिफोरखौ पुलिसनि गावलायनायाव सासे इनकाउन्टार जाबाय होनना खौरां मोननाय जादों। जिउ गोमानाय मावबादिखौ एपिल उर्फे रहित हेम्ब्रम होनना सिनायथि होदों। जाथायथिलियाव नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दङ होनना खौरां मोननाय जादों। न' एसटि न' रेस्ट सोदोबजों धरना होनाय हानजा सुरनाय हाबाफारि लादों आसुआ। बेजोंनो लोब्बा लाखिनानै आसुनि आफादगिरि बिमल कुमार हेम्ब्रम बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं मोन 6 हारिनो एसटि होनायनि फारसे गोख्रों बाथ्रा फोरमायथिदों इउबिपिअनि सोद्रोमा बिथांमोना। जितु 6टा जनगोष्ठीनो 6टा जनगोष्ठीनो ट्राइबेल होनो नागिरदों जों गोख्रों रावै जों सोंखारिदों जितु मस्ट पपुलास आरो एडभान्स कमिउनिटि जेरै आहम मरान मटक कच राजबंशी आरो टि ट्राइब्स बिथांमोनखौ जिहेतु ट्राइबेल होनो नागिरदों बेखौ जों सोंखारिदों बिथांमोना जिहेतु क्राइटेरिया गैया दा बुंनो थाङोबा ट्राइबेल होनना बुङोबा माखासे स्टेट बेरियार थायो जेरैहाय आसामाव आसामनि ट्राइबेला अरुणाचलाव ट्राइबेल नङा खिन्थु जों बेखौनो बुंनांगोन मोननै सुक्तियाव जायगा मोनबाय कार्बि आंलंना जितु बिटिसि सुक्तियावबो जायगा मोनदों थामथि बर' गोजोन गोरोबथा जितु बिटिआर सुक्ति नाव बेयावबो जायगा मोनदोंमोन जे कार्बि आंलं आरो डिमा हासाव रायजो जानाय बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल मर्यादा मोननांगौ दिनैसिम बेबो जाफुङाखै आरो नैबे थामथि बर' गोजोन गोरोबथानि मथेबा जितु बिटिआरनि बायजोआव बा बिटिसिनि बायजोआव जिবিলাক ट्राइबेल ओनसोलफोर दङ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गोलैयै बेफोरनि हा हुखौ रैखाथि होनायनि थाखाय मोनसे सोरखारा गोदानै आयेन बानायनाय खोथामोन खिन्थु दिनैसिम मावफुङाखै 7.1 जे आरो जों दाबिनाय मथे सोरखारखौ जों बुंदोंमोन आरो सोरखारा खालामनो नागिरदोंमोन जे ट्राइबेल ब्लकआव गोलैयै बिटिसिनि बाहेराव जिবিলাক ट्राइबेल गामिफोर दं बेखौ माइक्र' लेभेलाव 2-3 गामिजों ज' खालामना मोनसे माइक्र' लेभेलाव ब्लक बेल्ट आरो दरसे गामि जुदि दंबा गेजेराव बिथांमोननि हा हुखौ रैखानि थाखाय मोनसे ब्लक बानायगोन होनना बुंदों खिन्थु दिनैसिम बेखौ मावफुङालासिनो दिनै नैबे 6 जनगोष्ठीखौ जुदि ट्राइबेल होयोबा जोंनि गोबां खहा जागोन मानोना जितु रिजार्भेसन ट्राइबेलना ट्राइबेल सेम स्टेटास बयबो आलादायै रावबो जेबो खाबु मोना बेयावहाय दिनै आदित्य खाख्लारिखौ जोंनि सिसि2नि मानगोनां चिफ कर्डिनेटरखौ गोबां आक्रमण खालामनाय नुदों जों बे बाथ्राखौ सोंखारिदों मानो होनना बुङोबा बे मोनसे आयेननि दारैसो बे जागोन आयेनाव गोलैनांगोन आरो बिस्रा क्राइटेरिया थानांगोन मानोना जोंनो मोनाखै दिनै कार्बि आंलं गोबां आन्दलन खालामनायनि उनाव जिहेतु स्टेट बेरियार दङ जेरै आदिबासिफ्रा झारखन्ड बा गुबुन रायजोआव बिथांमोना एसटि मर्यादा मोनखादों खिन्थु आसामाव माने एसटि मोननांगौ बिथांमोना नङा होमबा बिथांमोना माइग्रेटेड आहमा एसेबां एडभान्स कमिउनिटि कुच राजबंशीया एसेबां एडभान्स कमिउनिटि आरो पपुलास जितु इण्डियान गभर्नमेन्टनि बा रिजार्भेसननि पलिसियाव थारमाने 50%नि बारा जानो मोना जोंना दिनै 10% ट्राइबेलनि थाखाय आसामाव 10% नेसनेल लेभेलाव 7.5 नङा होमबा खिन्थु 10%आव बिसोर जुदि हाबबोयोब्ला जों जेबो मोननाय नङा दिनै मोनसे समाव 1992 मायथाइयाव 6 दाननि थाखाय कुच राजबंशीखौ होदों
खिन्थु बे समाव जों नुदों आसामाव जेसांनाखि 14टा ट्राइबेल जनगोष्ठी दं बिथांमोना खुनु मेडिकेलाव जों सिट मोनाखैमोन, इउनिभार्सिटियाव सिट मोनाखै, इन्जिनियारिं कलेजफ्राव जों सिट मोनाखै। बिथांमोना बे 10 दाननि गेजेराव गासैबो खथाफोरखौ फिलआप खालामजोबदों। गतिके आरो बिनि बादैबो बे मोनसे कमिटिनि बादै आरो 5 कमिटिखौ दाजोबा 6टा कमिटिनो जुदि ट्राइबेल होनोबा जोंनि जिथु माबा अस्तित्व बे गोमालांगोन होननानै जोंहा मोनसे गिनाय फैदों। बेनिखायनो जों बे बाथ्राखौ थोंजोङै सोंखारिदों जे बिथांमोननो होनो मोना। आरो जिहेतु मोनसे प्रसेसआव थाङो, प्रसेसआ लुकार कमिटि दं, लुकार कमिटिया जुदि लिरना हरोबा रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया नायगोन, रेजिस्ट्रार जेनेरेल इन्डिया जुदि जायोबा बेखौ SC/ST कमिसनाव हरगोन, बेनि उनावसो बे पार्लियामेन्टआव थांगोन। गतिके बेफोर प्रसेसआ जुदि 8 बार जुदि RJ रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया बे जुदि RJ जुदि रिजेक्ट खालामदोंबा एबारबो रिजेक्ट खालामगोन, जों बेखौ आसा फारिदों। आरो